मिथि मोनै थावनिनिफ्राय KLOनि उदखारि हान्जानि भिडिअ भाइरेल। आखायाव गिख्रंथाव हाथियार लानानै गोख्रों गोहो दिन्थिफुंनाय नुनो मोन्दों। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव सिनाय मोनै दुथांफोरा सुनिल मण्डल मुंनि फालांगिरिखौ गुलि गावनाय जाथायनि उनाव पुलिसआ गोख्रों संदानगासिनो थानायनि उनावनो कक्राझाराव KLOजों सोमोन्दो दं होनना सन्देह खालामना सासे मडेलारजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ हमनो हायो। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय नाराबारि गामियाव सनिबारनि मोनायाव सिनाय मोनै दुथांफोरा सुनिल मण्डल मुंनि फिसा फालांगिरिखौ पिस्तलजों गुलि गावनानै जोखोम खालामनायनि उनाव कक्राझार पुलिसआ जाथायनि गुबै दायनिगिरिखौ गोख्रों संदानगासिनो थानायनि उनावनो बे हरावनो सानै लोब्बा थानायनि दायाव उत्तम राय आरो मिदुर राय बिथांमोनखौ ग्रेप्तार खालामखांनायनि उनावहाय दिनै गासै जाथायनि थार बिजिरनाय नागिरनानै दिनैहाय कक्राझार पुलिसआ संदानगासिनो थानाय समावनो जे कक्राझार सहराव 7 सुबुंखौ फिन ग्रेप्तार खालामनो हायो। बे समावहायनो 7 सुबुंफोर ग्रेप्तार खालामजानायनि गेजेरावनो दङ सासे मडेलार, जाय मडेलारनि बिसाय आरो बिथांजों लोगोसे 4 सोद्रोमाफोरखौ लोब्बा थानायनि हायाव बा KLOजों फन रायलायनायनि लोब्बा थानायनि दायावहाय बिथांमोनखौ पुलिसआ सन्देह खालामनानै दिनैहाय सेबलाय रोगानाय खालामगासिनो। जे कक्राझार सहराव थानाय कक्राझार पुलिस थानायाव दिनै पुलिस बिफाना जे जाथायनि थार बिजिरनाय नागिरनानै दिनैहाय जे फालांगियारि बा क्षुद्र बेबसाय फिसा फालांगियारिखौ गुलि गावनाय जाथायनि थार बिजिरनायखौ मोननो थाखाय बिथांमोनखौ दिनै सेबलाय रोगानाय खालामगासिनो। बे समावहायनो जे कमतापुर लिबारेशन अर्गेनाइजेशन KLOनि सोद्रोमाफ्रा मिथि मोनै थावनिनिफ्राय माखासे भिडिअ भाइरेल खालामनायबो जों बे समाव नुनो मोन्दों। जे KLOजों बाथ्रा रायज्लायनायनि सन्देह खालामनायनि दायाव सासे मडेलारखौबो ग्रेप्तार खालामदों कक्राझार पुलिस बिफाना। जे समावहाय थांनाय सनिबारनि हराव 24 घन्टानि गेजेरावनो कक्राझार जिल्लानि सेरफांगुरि आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथिखायावबो जे सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावनाय जाथाया सोमजिदों। बे जाथायनिनो दिनै जे थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय गुबुन आफाद गौथुमफोरा दाबि दैखांनायनि उनाव कक्राझार पुलिसआ जे संदाननाय हाबाफारिया सोलिगासिनो। बे समावहायनो कक्राझार पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों KLOनि सोद्रोमाफोरजों फन कल रायलायो होननायनि सन्देह सासे मडेलारखौ हमनो हायो।